কিন্তু পুরা সুন্দর और तो कयजन जे लीडर तो माने अरनी बत फाय जों सिनि जानो रियली वो जे फाइने रक बुनि बरन बर फाय बो फिका गारि गुरा बांसा बाइक सल्जा बाइक तो बोले ता दाना ना यो ये एदिके दिपे तो टइदे किया था हम कथा ना तू ini jeng sini kasa mati amcayo jadi bubagaran tanjani kong nepi lainnya bagai sini amcan jod lu kurok okra sakra din jod lu kutum lai jeng tini bubagaran tanjani mari no jeng lu kurong no kesaran bagai jeng tini kor kasih kok sabe tamani tini o jaga bo sini orang ni MLA netrite কয়েকজন বড় তিনি তাই পনিয়ানি ভাই गोबां माहाजन भाई रेली खाइनाय रक তিনি বড় পালকে ভাই যিনি attack खालायफैगासिनो program फायो आवन बगैथिं बेलेखन तमु सितरन जों सेलें मुखुनुगो तमु सितरन जों खासामा खुनुगो ताङै हिमालय जों नायो थानजा जों दाबोसो जाते जों कुनु पार्टीनि कक एगेन्स्ट जों कक साया ताङै जत पार्टीनि चिनि ताखौ जत पार्टी लिडारनि चिनि बकुथिनि जों जत थानजा कमन पिरि दं हेबा तिनी बररक तिनी थानजानि कक नाया तिनी चिनि दारा अकरानो बिनि याग्र फाते बैगलखा चिनि मनाय बखरसा एजुकेटेड बरक ब ग्रेजुएट जा बसिउ काहामताम काहामियाताम ब काहामके सिउ बतिनि बबरन लगिना बगै एरिया बर लिड खेतने मजरब तिनी चिनि ताखुक सनक जतरि क माके बुइ बनि याग्रक फात्रि कलांखा कबिन ततर रग माके फात्रि कलांखा आमन बगै जों नायो लोकरनो जों साना नायो लोकरक नरनो डिसाइड खाइदि जों तिनी बबागारा नंगै चबा खलायतनि बबागारा नंगै सामु खलायतनि चिनि ताखुक सबुर जों ताम साया खलायका अब तिनी लोकरनो डिसाइड खाइदि सारा त्रिपुरान बररक तिनी अमन डिसाइड खाइदि जे अमाके जे अटैक खामन कि बरक बेले चाय द खलायके ना सामा द खलायके अमन डिसाइड खाइसिदि फियाबा जों ताबु नाय थानचा बरक तिनी जों अमाके बुइकलां फनो जों तिनी बरनो हायमा साया बिकज बरक बचिनि ताखुक बरक बचिनि बुखुक ताबु जरतंखौ खा हामायखलाय खा किफले तिनी बबागान लगिरबै तिनी कुबिनि सामुं तांलायनानि तिनी बर अमाके खायता हंगाय जों तिनी अमाके तिनी तिनी ताखुसना बुइ तिनी दुखमानि बुइ बर तुमु जिनि बंनि नाहार मंगो सगके हंगा अबो जों बुजाना राजि दङ फियाबा अको कासे मुइतुनार दे नों जेसेबां बुदि जेसेबां तावदि कुबैनि नों कुनु दिन नों कासुइनार मांगलाक आको कासे मुइतुनार दे नां तिनी जे बुनाय ताखुते बक्सना बिरिन बिसि कसारा मुसुंगो ठीक আছে नों तिनी कुबुनि आमसेने बर फाइ नों तिनी रामचन गाने बर अटैक खालाय फैका आमो बेलेन सित्रांखा तिनी जों जनप्रतिनिधि जों चुज खालायो तिनी दफान म थांनाय बगै तिनी दफान डेभलप खालायनो बगै फियाबा जों तिनी अमाके तिनी जनप्रतिनिधि न अमाके तिनी ताखु प्रोसेस सिकित किने यंग जेनेरेशन जे तिनी थिनांनि बर न अमाके बुदि हिने जों कुनु जनप्रतिनिधि जों सिलेक्ट खालाया आवन बगै जों अगतने बेलेखने जों सेलें मुखुनुगो ते तिनी गोबांमा 6टा बाइक मत तिनी बखय कलांखा ते 2टा गाड़ी बर डैमेज कलांखा अबर